बयखौबो वेलकाम खालामबाय बड' इनभेस्टर चेनेलाव। दिनै आं उइकलि रिपर्ट शेयार खालामनो नागिरदों नोंसोरनो। दा नायदो मिउचुवेल फान्डनि उइकलि रिपर्टखौ दिनै आं खेबसेबाव मैया खोन्थाखांबायबाबो दिनै जास्ट ओरैनो सिम्पोल खोन्थानोसै आरो गुबुन गुबुन शेयारफ्राव माबायदि सिंगोल शेयारफ्राव इनभेस्ट खालामदों बेखौबो आङो मोननैसो खोन्थागोन। बबे बबे ब्रकाराव आङो इनभेस्ट खालामदों आरो नैबे मिउचुवेल फान्डआव माबायदि उइकलि रिपर्ट आं बेखौ सिम्पोल खोन्थानोसै। बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ जोबजासे। डासबर्डआव नायबाय आङो। डासबर्डआव नायोब्ला नायदो डासबर्डआवथ' दा मैयानि भिडिअ नोंसोर नुनो मोनखाबाय जे रिटार्नआ 1167 डे रिटार्नआ आरो बेनिनो टटेल रिटार्नआ 3866 बेखिनि रिटार्न जानानै दङ। टटेल रिटार्नआ बेखिनियानो, डे रिटार्नआ बेखिनि। दा मिउचुवेल फान्डनि रिपर्टखौ आं सिम्पोल बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट शेयार्स, सिंगोल शेयार्सफ्राव आङो माबायदि बेसेबां इनभेस्ट जानानै दं बेखौ आं एसे सिम्पोल नायनो। सिम्पोल दा नैबे एप्सआव नैबे ब्रकाराव सिम्पोल स्टक्सआव ओरैनो स्मल एमाउन्टजों इनभेस्ट खालामनानै दोनदों। जास्ट हल्डिंसआव नायबाय। हल्डिंसआव ओरैनो मोननैल' स्टक्स दा इनभेस्ट खालामनानै दोनदों, मोननैल' स्टक्सआव। बेनो जाबाय जयटि लेब्स, बेयाव इनभेस्ट जादों मात्र 1482 रुपिस। बिनिनो रिटार्नआ बेसेबां होदों बेवहाय नायोब्ला मिथिगोन। आरो IEX मोनसे बेवहाय मोनथाम शेयार बायदों। जयटि लेब्सआव मोनथाम शेयार बायदों, मोनथामल', ओरैनो बारा गोबाव जायाखै। जास्ट बेयाव बायनानैल' दोनजेनदों। बेयाव दा मोनसे लस सोलिदों, मोनसे प्रफिटआव सोलिदों। दा बेखौ कारेन्ट इनभेस्ट रिटार्नसा मोनसेल' होबाय थादों। दा रिटार्नसा 162 रिटार्नस बे मोनसेयाव होदों। बे मोनसेयाव 22 माइनास 22 थाखा माइनास जानानै दङ। दा गासै बेनि रिटार्नसा 139.95 बेबायदि 6.88 रिटार्नस जाथ'नानै दङ दिनैसिम। दा इनभेस्टेडआ टटेल 2035 बायदि इनभेस्ट जानानै दं। कारेन्टआ 2175 बायदि सिम्पोल प्रफिट। दा जोङो नेक्स्ट ब्रकाराव आङो देखायबावनोसै। बेवहाय बेखिनिल' इनभेस्ट खालामनानै दोनदों, आं इनभेस्ट खालामजोबाखै दाबो। बेवहाय एमाउन्टआ दंबावो, आं इनभेस्ट खालामजोबाखै। बेवहाय फान्डा दंबावो 4145, बेखौ आं इनभेस्ट खालामथ'वाखै। नेक्स्ट आङो चान्स मोनोब्ला गुबुन शेयार्सआव मोनसे मोननै शेयार्स, मोनफ्रोम शेयार्सआव मोनसे मोननै कुवान्टिटि बेबायदि नायनानै आङो बायनानै दोनबावगोन। दा दिनै बेनि आङो ग्र' एप्सनि प्रफिटखौ बेखिनियावनो, गुबुन ब्रकारनि प्रफिटखौ आं देखायनोसै। एन्जेल वानआव आङो इनभेस्ट खालामनानै दोनबावदों। एन्जेल वाननि प्रफिटखौ आङो एसे देखायनोसै। दिनै एन्जेल वानआव बेसेबां प्रफिट जादों बेखौ देखायग्रोनि। अके, बायदि एन्जेल वानआव दासिम लसआनो दङ। मानो होनब्ला आङो स्टक्स ETF होननाय स्टक्सआवसो, ETFआ जाबाय मिउचुवेल फान्ड बायदि। बेबो मिउचुवेल फान्डनि बायदि खामानि मावो। मिउचुवेल फान्डनि बायदि ETFआव माने गोबां स्टक्स थायो, हल्डिंस थायो। बेबायदिनो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामालासिनो जोङो ETF माने एक्सचेन्ज ट्रेडेड फान्ड, ETF एक्सचेन्ज ट्रेडेड फान्ड बेबायदि मोनसे ETF दङ। बे ETFनि आन्दारावबो 50टा शेयार्स, बिदिनो 100टा शेयार्स, 150 शेयार्स बेबायदि बेयावबो गोबां शेयार्स बेबायदि आल्फा ETF, HDFC नेक्स्ट 150 बेबायदि ETF, निफ्टि बिस बेबायदि ETF, बेफोरावबो जोङो इनभेस्ट खालामनानै दोननो हायो। बेबो मिउचुवेल फान्डनि बायदिनो खामानि मावो। नाथाय बेवहाय जिर' लस होननानै बुंजायो। जिर' लस माने जोङो बेवहाय बांसिन लस जानायनि चान्स थाया। बेयाव बांसिन प्रफिटल' जोङो जानायनि चान्स थायो। बेखायनो ETFआवबो जोङो इनभेस्ट खालामनानै दोननो हायो। मिउचुवेल फान्डआवथ' मिउचुवेल फान्ड जाबाय, जोङो ETFआवबो फैसा इनभेस्ट खालामनानै दोननो हायो। बेवहाय एक्जिट माने मा होनो, बेवहाय टेक्सआ खम परिमाननि दानो। बेवहाय जोङो ETFआवबो इनभेस्ट खालामनो हायो। बेखायनो जोङो दा ETFआव आंना टटेल लसआव दङ, दासिम रिकभार जाजोबाखै। जिखिनि इनभेस्टेड जादों 25,376 बेबायदि इनभेस्टेड जानानै दङ। दा आंना बिनिनो 53.20 माइनास माने लस जानानै दङ। बेखिनि लस देखायदों दा ETFआव। आं बेवहाय ETFआ मोनथाम ETF बायनानै दोनदों। नैबे मान्थलि SIP, निफ्टि बिसआ मान्थलि SIP सोलिबाय थादों। 8 SIP जाबाय। बेयावबो SIP खालामनो हायो जोङो। मोनसे कुवान्टिटि उइकलि दाननाय खालामदों। बिनि बे शेयारनि निफ्टि बिसनि जिथु ETFनि प्राइसआ 265 सोलिगासिनो दं दा। 265नि
नङा 265 आङो बायिं प्राइस बेबायदि देखायदों एभारेज जानानै दा 276 बेबायदि LTP सोलिबाय थादों 276 नेक्स्ट उइकआव जि LTP सोलिगोन बे LTP बियो बाय जागोन अब्लानिया बेवहाय एड जालांबाय थागोन SIP क्वान्टिटिया बेवहाय 8टा जानानै दङ बेनि उनावहाय नेक्स्ट 9 क्वान्टिटि जागोन बेवहाय बिदिब्ला नेक्स्ट तारिखआव दानसिगोन बे अब्लाना एकाउन्टनिफ्राय दानगोन नेक्स्ट मोनसे क्वान्टिटि बेवहाय एड जाबावगोन बेबायदिबो SIP जोङो खालामनानै दोननो हायो दा बेखिनियाव ETF नि बागै आङो बेखिनिखौनो देखायबाय नैबे मोनसेयाल' शेयार्सनि स्टक्स कम्पानिनि बेवहाय 20 क्वान्टिटि बाय खालामनानै दोनदों इनभेस्ट खालामनानै दोनदों टटेल बेवहाय 13 रुपिस लस दङ दासिम बेवहाय आल्फा ETF आव थाइब्रैल' लस दङ HDFC ETF आव 220टा शेयार्स माने 74 करि बायनानै 74 रां करि 220टा शेयार्स बायदों बेयाव दासिम 121 माइनास जानानै दङ लस जानानै दं माने बुंनो थाङोब्ला निफ्टि बेसावल' माने मान्थलि उइकलि SIP खाय बेवहाय लस देखायाखै दासिमबो प्रफिटआवनो दंबाय थायो उइकलि SIP बा मान्थलि SIP खालामोब्ला जों लस जानायनि जेबो नुनो मोना माने जिर' लस होननानै बुंजायो जिर' लस बेबायदि होनजायो SIP खालामोब्ला बेयावबो मोजां जायो नाथाय जोङो डाइरेक्टलि बेयावबो बुरजा माने क्वान्टिटि बायनानै दोननो हायो नाथाय बेनि ETF नि जितु केरेक्टार बे केरेक्टारखौ जोङो बुजिनानै लाग्रोनांगोन आं नेक्स्टआव ETF नि बागै बबे टाइमाव सोलाबो आं ETF नि बागै माखासे एक्सप्लेन खालामगोन भिडिअ एक्सट्रा करि दिनै आं बेखिनियानो ETF नि बागै बेखौ ओरैनो स्लाइडलि खोन्थाबाय नेक्स्ट आङो बेखिनियाव आङो एन्जेल ब्रकार एन्जेलावहाय एन्जेल एकाउन्टआव आङो बेखिनि 25,300 इनभेस्ट खालामनानै दोनदों दा बेयावनो हाइस खालामनानै दोनदों इकुइटियाव दा नेक्स्ट आङो नेक्स्ट ब्रकाराव आं देखायनोसै बेयाव गैथ'ला नेक्स्ट ब्रकारा जाबाय आपस्टक्स नेक्स्ट ब्रकार आपस्टक्सआव आङो बेसेबां इनभेस्ट खालामनानै दोनदों बेखिनि रिटार्नआ दिनैसिम 680 रिटार्न होगासिनो दङ माने 8.96% बेबायदि रिटार्न होबाय थादों दा टटेल थांनाय फ्राइडे खालि रिटार्नआ होदों 169 बेबायदि 2.24% रिटार्न होदोंमोन टटेल 169 पइन्ट माने 170 हमजायो दा बेवहाय इनभेस्टेड जानानै दङ 7,590 बेबायदि इनभेस्टेड जादों कारेन्टआ जादों टटेल रिटार्न प्रफिटजों जादों 8,270 बायदि रिटार्न होबाय थादों टटेल मोनसेल' लसआव देखायबाय थादों दा अम्बुजा सिमेन्ट होननायाव 16 थाखा मोननै क्वान्टिटि बेबायदि बायदों 1389 इनभेस्ट जानानै दं बेवहाय दाबर EQ होननायाव बेवहाय मोननै शेयार 1223 इनभेस्ट जानानै दं 41 प्रफिट जानानै दङ PFC EQ बेयावबो मोननै शेयार 1000 इनभेस्टेड आरो बेवहाय 77 माने प्रफिट जानानै दं REC LTD बेबायदि शेयार दं गोबां गुबुन रोखोमनि शेयार्स दङ बेयावबो आङो मोननै शेयार इनभेस्ट खालामनानै दोनदों 1099 इनभेस्ट जादों 152 रिटार्न होबाय थादों दिनैसिम ओमफ्राय नेक्स्ट मोननैसो दंबावो नैबे मोनसे टाटा एम TRDBR EQ बेवहायबो मोननैल' शेयार 1352 176 रिटार्न माने प्रफिट होबाय थादों टाटा स्टिलाव दङ प्रफिटआ 140 बेयावबो 510ल' इनभेस्ट जानानै दङ रिटार्नआ बेवहाय 140 रिटार्न 27% रिटार्न होबाय बेवहाय 27% माने एसे गोबाव जाबाय बेयो बैसोरनि स्टक्सनिफ्राय बांसिन गोबाव जाबाय नैबे स्टक्सआ गोदान बाय खालामना दोन्दोंमोन बेयो बांसिन मोनसेल' स्टक्स बायनाया बेयो गोबावसिन जाबाय दा जमेट'आ मोनबा शेयार्स दङ बेवहाय 1000 माने स्टक्स इनभेस्टेड जानानै दङ दा बिनि रिटार्नआ 107 बेखिनियानो दा बेयावहाय मोनबेसे स्टक्स दङ 1 2 3 4 5 6 7 मात्र 7 शेयार्सआव आङो मोननै ओमफ्राय मोनबा बेबायदि शेयार्सआव इनभेस्टेड खालामनानै दोनदों मात्र 7,590 बेखिनियानो आपस्टक्सनि पर्टफलिअ बे हल्डिंस रिपर्टआ बेनो उइकलि रिपर्टखौ आङो मोनथाम ब्रकारनिफ्राय खोन्थाबाय मोनथाम एकाउन्ट आरो मोनसे एकाउन्ट दंबावो सिम्पल आं बेखौ खोन्थाला दा आं बेखिनि ब्रकारनि आंनि एकाउन्टनि जिथु इनभेस्ट खालामनानै दोननाय बेखिनि इनभेस्टनि आं पर्टफलिअखौ दिनै नोंथांमोननो सिम्पलिबाबो देखायनाय जाबाय दा लास्टआव बेखिनियानो